harwa khatai bupang eri naik tugibo birmoni prani mangkathai tabu manyako saksak pabo goria negosinai Bisramganj Podobil Amchani Robindra Deborma Pun Baike Shaharmani Amchani Lukorokno Birmoni Triprani Mangkathai Harwaka Klaimani Haibai 1 km hai hachalo bupang kotoro kusai tongikya 1 km hai hachalo kosogik thangja ritogiji manai hinai sajangma bai fasalo Amchani Lukorok thangai Birmoni Triprani Mangkathai toklaikya palpalkhe hafung hatai bakogai bupang kotor non lainai Godal Darwa Tuilai Urtuklaikya Piaba Mangkathai Manliya Mangkathai Mayanggai Amchani Lukorok Koltma Thunai Busango Tam Sheknarka Najaji Chinmangpli Ini mulai ini bisa bawa ke फाइमानि कारण एकटा उद्देश्य दङ जों एकटा निउस नुखा भाइराल खालागे जिनि बाबा गरिया इंगे जों निउस भाइराल नुखा कायहा अम जे निउस नुमानि मते जों ब सागो बिरमनि त्रिपुरानि मांगथै हा कोखलागे कलाय थैनाय ब कुनो अजगागा ग्रै ब अरनि 1 किलोमिटारनि तलागो कायसा बुफां हा कुवागै कलायजाक दंगो हिसागो अबनि परे इंगे ब ए बिसिङो हाबजाक बो अबना खुरि नायखलाय मानजानाय सागो इनके जों ताबो तिनि जों पारानि जे प्रतिभा तंनाय राव इनके जे बिसकांचिनि एलाकानि ब्रक तंनाय राव जों वानसुक लागे जों सालागे जों मिलि लागे तिनिगो ए बिनि मांकथैनो जों आबार इर फबजाक जा हिंगे जे बाबा गरियानि कगनि मते जों ओरा तिनि खुलागे दंगो अबनि बिसिङो जों ताबो ए तिनि कुवाइफांनि बो फाइजाक तिनि ताखुराव जोंनो सुबानानि बागै इनके तिनि पारानि जे कायराम पारानि तिनि ताखुराव इनके चिनी जे करबक प्रेस क्लब नि मीडिया रक बसिनी लगे तंगो अबनि बागै जों जत मिलि लागे ताबो खाय तंगो अबनि बागै जों आरो ताबो जे वान शॉट तंगो म तलागा तंगो हिंगे जों तंगो जों किन्तु अब जों बो शिशु गिया गांखलायो तंगो हिंसे जों बखा जोंै तंगो बाट जिनि बाबा गरियासे जों अब सिगो बो सामनि मतेसे जों अरा खुरि तंगो किन्तु जों मानाय माया पॉसिबल ताबो जों ग्रै जों सामयाखो अबनि बागै बेले बेले खामबाय असुनो Kaje tabo khomni bisingte mangkthele ma mangkha tabo mangkthito जों मानाय माया जों tabo siako kintu tabo sujara जों नायदे जों गोबां मा खुगै दङ ताबो जत जों गदाल दा तबै लागे अम असके जे वातैनि दारेगे कसगै फेमानि दारेगे असके जाम ताबो म जों अबना दाबाय रुवाबाय खुलागे ताबो अलरेडी 90% कमप्लीट उनखा सामं अलरेडी आरो बेसि क्रेका अलरेडी आरो 10% अफसे सामं तोसिगसिनि के जे बुफां जे दुसा जे यारं तंनाय अब जोंनि खुपायखे सामं कमप्लीट उंनाय और परेसि जों तंनाय करे जों सिनाय अबनि बागै जों बाबा गरिया जे सामनि मते जों ताबो नागि दङ असुनो nini wan samale bobo hai oro manai de ani wan suma हिंक्ले जों जे आं ता wan sumani मते खाय बखा जोंगो जे बिनि जे सामानि मते खाय जों बिश्वास खालायगो और मानाय हिंगे किन्तु जों कन्फर्म साइमिया ताबो nini sinimo ani सिनो मुंके रामचौधरी त्रिपुरा kami kami हिंकाय कायराम बारिनि आं बिनि आयं साख्लायो निया जे 19 नि खुरानो ओके बाबा गरिया बसमान पर बाबा गरिया सामानि पर नने ब्रक हाक और हाताय तरिखा हाको तरिखा एका तित्रा कासा तंगो और बुखा को गबो तंगो और नायनाय जेंगे जों दिनै फायनाय थंगोन और तंगो सुसालाय तंलाय नायतलाय तंलाय बिनि जेते बस सामानि बस सतेंगे बस ना थांबायनाय जों ताबना तायतलाय तंगो नायतंनानै बागो ba taso jarate ma mangkha माइया को तोसतारा नायतलाय तायतलाय तंलाय nini sinimo ani sinema klay kairam parane purna mohan